जाखायो बायदिमोनदां नङा होमबा लायोना लाया लायाना थिगैनो दङ लानो नाङा आरो लायोबा ला खिन्थु लानो नाङा आरो लायोबा ला लानो नाङा आरो जिखुनु दा माखौ लाया होनदों दा बबेखौ लाया हिनजाव लायाना हिनजावखौबो लाया लोंनायखौबो लाया बिदि जानाय नङा हिनजावबो लाया लोंनायबो लाया हिनजावखौ लाथ'वाखै ओरैनो गोसो थोनाय लायाखै लागोन लाथ'वाखै लागोन लाबा जायो लागोन स्कुल फैयाखैबा रौतायाव मबाइल स्कुल फैनाय जाहैग्रा दङ थारमाने लाया माने दुखु दङ फंबायखौ आं मिथिबाय माने बड'लेण्ड मोनाब्ला हिनजाव लाया बे जादों नङा होमबा बेनो नङा होमबा निजिनि थांखिखौ जाफुंनायाबो लाथ'वा सार लाबावासो लाथ'वा थांखिफोरा जाफुंबासो लागोन थांखि जाफुंबा थांखिया गाबोन जाफुंबा हिनजाव लागोन नामा नोङो ओरैनो बेना सार समाव फैबासो दानो सोरबा नोंखौ थांखि जाफुंहोयोब्ला जोंनि गेजेराव नैबे बेंबे रोंगोन नामा नै सार समाव फैबासो लागोन सार थेंक इउ फंबाय थेंक इउ दानिया एसे अनो थांनो हासिगोन थांनो हासिगोन फैसा दंबा होलां नङाबा मराफोर जाबाय जोंनिया जादों नै दानिया गारमा फिसाला मोनसे नङा होमबा रायजोफोर गारमा फिसाला मोनसे नङा होमबा दानिया फैगोन जोंना थरायना जास्मिन ब्रह्म क'क्राझार जिल्लानिफ्राय बिनानावखौ गोख्रै फैनानै रोजाबफैनो आं गुरै खावलायहरनाय जाबाय ओंखामथ' मोनजायाखै रावबो नङा होमबा ओंखाम मोनजायाबाबो बोलो फैनांगोन रायजोफोर मानो होनबा थगायजानायखौ मोनफिननो थाखाय खामानि मावफिननांगौनि सम सफैदों देंखोमु आरो जै बर' हारिनि बिसोर बिखान्थिखौ नायनो जै बर' हारि बे अमा बोलोखौ गारो थिगैनो दं आं मोजां मोनदों जै बर' हारिनि सामब्रा बुग्राफोर गैया खमला खावनायखौनो मिथिखाबाय नङा होमबा खमला खावनाय फर्मुलाखौनो मोनखाबाय मोनबाय ओरै खोलानिफ्राय फावसयनानै भुटाननि खमला बागानाव हाबहैनांगौ फावसयनाय लोगो लोगो आगाना फैनायसो जायो नालाय बे बुथिया गेसाव गेसाव जाग्राफ्रा आन्दायो आरो साला सिखाव थांबाय जानाय आगाना फैनायसो जायो नालाय खिन्थु ओरै साहाथिं मोखां जानानै खमला बागानाव हाबबाय हमजाबायनो नै साला हाबफैमारदों लामायाव मोजां नायदो बेखौ बेबायदि जायो आरो नङा होमबा बिनानावा रोजाबनो हासिगोन F step.